खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेल बि बड' निउसआव बरायबाय। दिनैनि बे समाव नोंथांमोननि गेजेराव हरखाबै मोनसे गोनांथि खौरां लानानै फैदों। आसा खालामगोन भिडिअखौ जागायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङानो जादों मबाइलाव कल रेकर्डिं खालामनो हानाय नंला। रावबो सुबुङा गाव गावनि मबाइलआव कल रेकर्डिं खालामनो हानाय नंला। जुदि नोंथांमोना मबाइलआव कल रेकर्डिं एप्स दंब्ला बेयो जेबो खामानियाव होनाय नंला। मानोना बे एप्सफोरखौ गुगोलआ बन्द खालामनानै होजोबसिगोन। कल रेकर्डिं खालामग्रा जायखिजाया एप्सफोरखौनो प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनो हानाय नंला। गुगोलआ बे बाथ्राखौ खौरांनि गेजेरजों थांखांनाय समाव फोरमायनानै होदों। मोनसे गोजोनथाव खौरां, मैया थांखांनाय समाव आसाम पुलिस (ABUB) आ थिसनथायनि रिजाल्टखौ फोसावनानै होबाय। बे रिजाल्टनि मुं फारिलाइआव गोबां बर' लाइमोनफोरनि जाफुंसारनायनि फिथायखौ नुनो मोन्दों। थांखांनाय 2018 मायथाइयाव खुंफुंजानो गोनां आसाम पुलिस कनस्टेबल (ABUB) नि थिसनथायआ माखासे जाहोननि थाखाय थाबथानानै थादोंमोन। बे थिसनथायखौ 2021 इं मायथाइनि अक्ट'बर दानाव देहायारि आनजाद लानायनि गेजेरजों 2022 इं मायथाइनि फेब्रुवारि दाननि 20 खालार खालि लिरनाय आनजादखौ खुंफुंनाय जादोंमोन। 6,662 मासि थानाय आसाम पुलिस कनस्टेबल (ABUB) नि रिजाल्टखौ मैया स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डआ फोसावनानै होबाय। गेमस्रि दैमारिखौ गोबां गुबुन हारिनि मानसिफोरा नुनानै सोमोनांदों। नोंथांमोनाथ' मोनथिखायो दायो गेमस्रि दैमारिया गावनि बिमा-बिफाजों मानालीआव बेरायनो थांदों। बेयावनो बिथांजोआ गावनि बेरायनो थांनाय समावनो जोंनि बर' हारिनि दख'नाखौ गाननानै माखासे मन्दिरफोराव बेरायहैदों। बेयावनो गोबां सुबुंफोरा जोंनि बर' हारिनि गाननाय दख'नाखौ नुनानै बिथांजों फट' लाजादों। माखासे मानसिफोरा बर' हारिनि गाननाय दख'नानि सायाव सोंथि खालामना मोनथिना लादों। गोबां सुबुंफोरानो सोमोनांदों जोंनि हारिनि समायना गाबनि दख'नाखौ नुनानै। दिनैनि गोनां खौराङा एसेनोसै, आरो लोगो मोनबावगोन गाबोननि गुबुन मोनसे गोनांथि खौरांजों।